खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ हाग्रामा महिलारिनो मन्थ्रि नाङा आरो मन्थ्रिनि थाखाय बियाबो नाथाय हाग्रामा महिलारिनि एमएलएफोरनो नांगौ मन्थ्रि बीपीएफनिफ्राय सानै नङाब्ला साथाम मन्थ्रि नांगौ बीपीएफनि चरण बर' बिथाङा मन्थ्रिनि समायखेरा लाखांनायनि उनाव बीपीएफनि गुबुन एमएलएफोराबो मन्थ्रि मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदों जेरै हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेवली महिलारिनिफ्राय लानानै भेरगावनि एमएलए महेश्वर बर' मानासनि एमएलए थानेश्वर बसुमतारी एमएलए मनेश्वर ब्रह्म बिथांमोनहाबो मन्थ्रि मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदों बीपीएफनिफ्राय सानै नङाबा साथाम मन्थ्रि मोननो नांगौ होननानै बुंथियो बिथांमोनहा लोगोसे मन्थ्रिनि बिबान होयोब्ला लागोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो मन्थ्रिखौ सोरनो होगोन होआ बेखौ थांखि लानो थाखाय जोंहा हाइकमान्ड दङ हाग्रामा महिलारि दङ आरो सीएम दङ होननानैबो फोरमायथिनो गोनांदि आसामाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नैथि खेबनि गिबि मन्थ्रिनि समायखेरा लानायनि उनाव दासिम आसामाव मन्थ्रिनि बिबान राननाया आबुङै जाथ'वाखै जायनि थाखाय गोबां एमएलएफोरानो मन्थ्रिनि बिबान मोनगोननि मिजिं दङ मन्थ्रि मोननो थाखाय हास्थायनानै दङ पर्बत जरानि डीएफअ मुस्रि अबिनाश बसुमतारीखौ 2 लाख रां घुस जानायनि दायाव हमदों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमआ 2 लाख रांजों लोगोसे डीएफअ अबिनाश बसुमतारीखौ हमदों चिरां जिल्लानि चापागुरियाव चिरां पुलिस आरो सीएम भिजिलेन्स टीमआ गोख्रोङै सेबनानै हमदों अबिनाश बसुमतारी बिथांखौ हमनो हानायनि उनावनो पुलिसआ फैनानै बिथांखौ हमनानै लांदों आरो सोंनाय फिननाय लादों बिनि उनाव चिरांनि धालिगावआव थानाय बिथांनि न'आवबो रेड खालामदों ठिकादारनि पेमेन्टखौ रिलिज होनायनि मुङाव 2 लाख रां लादोंमोन डीएफअ अबिनाश बसुमतारी बिथाङा बे समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनि मोनसे हानजाजों हमजानो गोनां जादों डीएफअ अबिनाश बसुमतारीया रायजोआव दा बेसेन बांनायनि बार फैदों फारसेनिफ्राय मुवा बेसादनि बेसेन बांदों फारसेथिं गेस सिलिन्डारनि आंखाल जायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रानो हालाय हाफायाव गोग्लैनो गोनां जादों बेराफारसेथिं मुवा बेसादनि बेसेन बांनाय दावदै ब्रेड आरो गुबुन गुबुन मुवा बेसादनि बेसेन बांनायनि उनाव दा पेट्रल डिजेलनि बेसेन बांनाय सानबानि गेजेरावनो खेबनै बांबाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेना पेट्रलनि बेसेना 86 पैसा बांदों लिटारसेयाव आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 83 पैसा बांदों गुवाहाटीआव दा पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 102 रां 18 पैसा आरो डिजेला 93 रां 48 पैसा दिल्लीआव पेट्रलनि बेसेना 98 रां 68 पैसा कलकातायाव पेट्रलनि बेसेना 109 रां 70 पैसा मुम्बाइआव पेट्रलनि बेसेना 107 रां 59 पैसा आरो चेन्नाइआव 104 रां आरो 49 पैसा बेबायदिनो पेट्रल आरो डिजेलनि बेसेना अख्रां नांहैदों सप्तासेयावनो खेबनै बांदों रायजोआव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनिफ्राय मोनसे नटिस फोसावदों आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनि सिङाव थानाय गासै फसंथानफोरनिसिम मोनसे फोसावथायखौ हरदों दानिया थाखो 9 नि फरायसाफ्रा सानखान्थि आयदा आरो बिगियान आयदा अदेबानि जेनेरेल मेथ्स आरो जेनेरेल साइन्सखौ इंराजि बिजोङाव फरायनो हासिगोन जुदि फरायसाफ्रा गुबुन गुबुन आयदाफोरखौ गुबुन बिजोंजों फरायोब्लाबो जेनेरेल मेथ्स आरो जेनेरेल साइन्सखौ इंलिश मिडियामाव फरायनो हासिगोन फरायसालियाव बे मोननै आयदाखौ फरायसाफोरनो फोरोंनो हानाय बायदि राहा दङब्ला थाखो 9 नि फरायसाफोरनो फोरोंनो हागोन जायनाखि थाखो 9 नि एकाडेमिक सेसन 2026-27 नि रेजिस्ट्रेशना फ्राय जोबबाय बेनिखायनो जाय फरायसाफ्रा बे मोननै आयदाखौ इंराजि बिजोङाव फरायनो गोसो दङ बिथांमोनहा गुबुन गुबुन बिजोंनि फरायनायब्लाबो रेजिस्ट्रेशनाव सोलाय सोल' खालामनांगौनि जेबो गोनांथि जानाय नङा जेब्ला एचएसएलसी बा मेट्रिक आनजाद होनो थागथियारि जागोन अब्ला साबजेक्ट हिसाबै मिडियामखौ हमनाय जागोन जाहाथे एन्सार स्क्रिप्टखौ मोजाङै इभेलुएसन खालामनो हायो होननानै नटिसआव मख'दों क'क्राझारनि श्रीरामपुरनि बानायबाय थानाय फ्लाइअभारआ हरखाबै बायग्रुबनानै जाब्रथाय जादों जायजों सासे सुबुङा गाज्रि जोखोम जानो गोनां जादों खाफाल मोजां बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै आरो मोनसे गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हादों लेबारफोरा फ्लाइअभार बानायनो टिका लानाय इनफ्राटेक प्राइभेट लिमिटेडनि सायाव गोख्रों अजदखौ होयो ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे
लेबारफोरा फ्लाइओभार बानायनाय समाव भीम होनायाव लहाफोरखौ गाज्रिखौनो होनाय जादोंमोन होननानै ओनसोलनि सुबुंफोरा अजद होयो आरो भीम होनायाव गाज्रि लहा होनायखौ नुखानानै ओनसोलनि सुबुंफोरा फ्लाइओभार बानायग्रा कम्पानिखौबो बुंथिदोंमोन बा मिथिहोदोंमोन नाथाय कम्पानिया जेबो खेर खेराखैमोन होननानै फोरमायथियो गुवाहाटीनिफ्राय इन्जिनियार फैनानै नायफैखाबाय आरो बे लहायाव जेबो जेंना गैया होननानैसो ओनसोलनि सुबुंफोरखौ बुंथिदोंमोन होननानै फोरमायथियो नाथाय उनाव गमामायैनो फ्लाइओभारा बानायबाय थानाय समावनो हरखाबै बायग्रेबदों जायजों सासेया गाज्रि जोखोम जानो गोनां जादों खाथियावनो मेलाबो जादोंमोन जेरावनाखि गेदेर जाथाय जानायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा मोननो हाबाय होननानै फोरमायथियो आरोबाव गाज्रि लहा बायदिखौ फिन जाहाथे होबावा गाज्रि लहा गाज्रि सिमेन्ट बायदिखौ होबावोब्ला खामानि मावनायखौ बन्द खालामगोन ओनसोलनि सुबुंफोरा होननानै फोरमायथियो देंखोनि रानि सुलिखा बसुमतारी बिथाङा बे समाव कलकातानि सिके बिरला हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ गोलाव समनिफ्रायनो देहायाव सानाय सुनायजों नाख्रेबजादों बिथाङा जायनि जाहोनाव बिथाङा कलकातानि सिके बिरला हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ बिथांनि गोग्गो देहानि थाखाय आरज गाबदों बयबो बिथाङा जाहाथे मोजाङै मोजां आरो गोग्गो देहा लानानै फिन जोंनिसिम फैफिननो हायो आरो जोंनि गेजेराव बिथाङा गावनि मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबफैफिननो हायो बेनि थाखाय आरज खालामदों बयबो न'आव खामानि मावग्रायानो न'नि बिगोमानि सना रुफा बायदिखौ खावदोंमोन जायनि दायाव हमजानो गोनां जादों सिखाव रिना बेगमा गुवाहाटीयाव नुनमाथि पुलिसा न'आव खामानि मावग्रा रिना बेगमखौ हमनायजों लोगोसे रिना बेगमा बेफोर सना मालाखौ जायनो फानहैदोंमोन अदेबानि बायग्रा दीपज्योति दासखौबो एरेस्ट खालामदों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला एनजिअ जीविका इमप्लयमेन्ट सार्भिसनि गेजेरजों सासे मानसिनि न'आव खामानि मावनो थादोंमोन रिना बेगमा नाथाय रिना बेगमा न'आव थानाय बा बिगोमानि जरासे सना गंथाम सनानि आस्थाम दोंसे गोदोनानि माला बेफोरखौ खावनानै दीपज्योति दासनो फानहैदोंमोन बेखौ उनाव नखरनि सोद्रोमाफ्रा मिथिनो मोननायनि उनावनो पुलिसनो मिथिहोदोंमोन बेनि उनाव पुलिसा रिना बेगमखौ सेबनानै जाय सुबुंनो रिना बेगमा फानहैदोंमोन दीपज्योति दास बे दीपज्योति दासखौबो हमदों आरो दीपज्योति दासनिफ्राय 1,71,500 रां जब्द खालामदों जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां मोजां नुदों मोजां नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय मोजां सान्थियाव दाथ' नुजोब्बायना सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा थैगोबासो दे नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आशराफुल आलम डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमी दास बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों